Bin arabau BPF dalani gedat koha. Zibray nong sirang doaraw BPF dalani gedat koha. Zibray nong sirang doaraw BPF dalani gakrong laimanfra Uppl dalaw jogdan jadak. Gasai sadain BPF dalani gakrong laimanfra BTR ni ha आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी न'आव फैनानै थांनाय सानखालि एबा मैया Uppl दलाव जगदान जाफैदों। Uppl दलाव जयनिं जानाय लाइमोनफ्रा जयनिं जाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायोदि BPF दलनि खामानि मावनायफोरखौ जों मोजां मोनाखै। बेनिखायनो जों प्रमद बर' दैदेननाय Uppl सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै Uppl दलाव जगदान जाफैदों। लोगोसे बिथांमोना फोरमायबावनाय बादिब्ला Uppl दलाव जयनिं जानानै खौसे रायजो राजाफोरनि जौगानायनि खामानि मावलांगोन होननानै फोरमायनायखौ बे समाव मिथिनो मोननाय जादों। Uppl दलाव जयनिं जानायनि उनाव बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। जाहोना जोङो BPFनि जेनेबा खामानि मावनायफोरखौ जों फसायनाय मोनाखै, साबजानाय मोनाखै, जों बेनि थाखायनो दा सारजों जयनिं जानो फैदों। आं मिथिला, जिखुनु जाया जोंहा जोंनि गोसोबायदि जों सारखौ फसायनानै जों फैदों। बेनि सोमोन्दैथ' आं जेबो बुंनो रोंला, जिखुनु जाया आं जोंनि धोरोमनिफ्रायल' आरो जोंथ' नुदों, मोजां मोनदों जों। रेगुलेसन बायदि जों मावलांनो सानदों, हारिनि थाखाय जों मावनो सानदों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय RB मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन, बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ RB मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्वायरमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, SSC, आर्मी GD, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।